गारलांगोन बेफोराव मबाइल नायनो माइरं सुगोन मबाइल नायनो मैगं सुगोन कुनु न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारा मबाइल फाग्ला सोरांनायनिफ्राय मबाइल नायनानै हराबा मा समाव उन्दुयो बिनि खर'आ मोजां जागोन नामा जाया दा जायनि थाखाय फिसाइ गारनोबो बेहा दिनै फिथाइ फैयाखै खार'ना मा बेल' जालांबाय थागोन बिनि खर'आव खारन बे माथिया दलनि थांनायावहाय मेल सावरायनायनि सिगांनो मेलखौ सामलायनो थाखाय सुनजानाय मानगोनां बे गामिनि गावबुरा जोंनिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एम.ए. पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांगौ आंनिफ्राय 1 लाख गारनानै लायो लाख नांगौ दा बेनिखायनो आङो दिनैहाय दिनैनो 20 लाख थाखा नांगौ दाखालिसो जानानै थांनाय रशमा ब्रह्मनि जितु रायजोनि मेल बिथांखौ गोबाङैनो इनायै खालामबाय होनायखौ खोनादों नाथाय मेन जाथायनि जाहोना मा आरो मेन दायनिगिरिया रशमा ब्रह्मनि ना बिथांनि हौवा जारिमिन ब्रह्मनि जाखो थ' दिनैनि दिनावहाय नोंथांमोननि सेराव गामिनि बा ओनसोलनि एरियानि गावबुराजों लोगोसे रायजोनि आफादगिरिजों नेहाथारिखौ लानानै सामलायगिरिनायावजों लोगोसे बिथांखौ दिनैनि दिनावहाय ज' खालामफिननाय बा संसारखौ जाफिननायनि लामायाव लादों ना बिथांखौ फाथैलाय बिसिनायनि लामायाव लादों आरो खोनानो मोन्दोंखि नोंथांमोननि सेराव रशमा ब्रह्मनिफ्राय जितु बिथांनि फिसाय जारिमिन ब्रह्मआहाय 20 लाख रांखौ बिफिनदों जागायनायनिफ्राय जेब्लासिम हाबा जादों बिथांनि जाहोनाय लोंहोनाय बा बेजोंनो लोगोसे फरायनायनि जिखिनि खरसाखौ बिथांनो होनो गोनां जादोंमोन बिथाङा एम.ए. फरायनायसिम थ' बेखौनो बिथाङा दिनै 20 लाख रांखौ रिटार्न बिफिनदों ना बिथांमोननि जितु ससियेल मिडियानि गेजेरजों जितु भिडिअ आपल'ड होदोंमोन बेनि गेजेरजोंहाय बेरखांदों जितु जारिमिन ब्रह्मनि खुगानिफ्राय आरोना लोगोफोर थ' जियानो जा मेन जाथाया दिनै मा जागोन आरो रशमा ब्रह्मआ मा जानो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला गारलांगोन बेफोराव मबाइल नायनो माइरं सुगोन मबाइल नायनो मैगं सुगोन कुनु न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारा मबाइल फाग्ला सोरांनायनिफ्राय मबाइल नायनानै हराबा मा समाव उन्दुयो बिनि खर'आ मोजां जागोन नामा जाया दा जायनि थाखाय फिसाइ गारनोबो बेहा दिनै फिथाइ फैयाखै गेवलां गब्लाङावहाय फारनै पक'नि जानानै मेल सावरायनो थांनायावहाय मेल सावरायनायनि सिगांनो मेलखौ सामलायनो थाखाय सुनजानाय मानगोनां बे गामिनि गावबुरा आरो लोगोसे बिथांनि कर्मकर्ता आरो आंजों फैफानाय पलासपुरि जिल्लापारा गामिनिनो मानगोनां समाज सिबियारि आरो रायजो बेंगिरि बिथांमोन आरो बे ओनसोलनिनो गुबुन गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय मानगोनां गावबुरा आइ आफा आरो रायजो राजा बोरै जर जुलुम जोङो फारिलाइखौ बिसिनानै होनो हानो खारन जोंना बाबुआनो बिसिया माने आङो बे गोरोबोबा आं दाबो संसारखौ जाफैनो रेडि जायनि थाखाय नागिरनानै लादों कल साउथ इण्डियाखौ बे हिसाबै फाथैलाइ बिसिनायनि ओंथियानो फैथावथाव नङा माबा मोनसे गेजेरजों माबा मोनसे बिजिर जायो नामा आं बेखौसो सानदों गेजेरजों माबा मोनसे गोरोबनानै होनाय माबा मोनसे लाइन दङ नामा आं बेखौसो सानो खिन्थु जों नुहुरनायावहाय आं सानमालाय मा जानो जे जानानै थांबाय दायाबो आंनावनो होननानै दा सिखार जाबाय रशमाया आं बेफोर कमप्लिट दायखौ आं रुजुननानै लानोसै होनबाय खिन्थु दाय रुजुननानैल' बोरै जालायखो दायखौल' आंनाव बांसिन लाबाय आं रुजुनबाय होननानैल' बोरै जालायखो बे रायजो जाबाय इसोरखौ साखि दोननानै हाबा होबाय संसारा जाबाय ब्रह्म धोरोम हिसाबै जोङो जेखि धोरोमानो जाथों मानो इसोरखौ साखि दोननानै जोङो संसार जाहोबाय दा बे समाव गेजेरावहाय गावस्रा गावस्रि जाबाय बेफोर प्रब्लेमाथ' बे बैसो गोरलैनिफ्रायनो जाहैखानाय दा आं नुहुरनायावहाय रशमाया जुदि बिदि बुंखाबायब्ला आरो हयथ' जोंना बाबुआबो नैबे जोंना मा नाम होनोमोन जारिमिनाबोथ' हयथ' गोसो सिन्थायाव दंखोमा बे हिन्जावखौ लाफिनोब्ला आङो जिबनावबो मोजां संसार जानाय मोनजाखानाय नंलालै बिदि सानदों जागोन आरो रशमायाबो बे फिसाइजों आं रायजो जायोबा बै फुराना खोथाफोरखौ मालाबा लोङाब्लाबो माबा मोनसे दायनि थाखाय
बैथालि बाजारि गुन्दि नों ओरैबायदि जानाय मानसि खोथाया इयुनाव ओंखारखाथारगोन गतिके बिसोर सानैखौ संसार जाहैनायनिफ्राय जाहैयासो साबसिन नुहुरबाय आं आंनि साननाया बे आरोखि बिसोर सानैखौ संसार जाहोनाय माने बिसिनि न'खराव आरो बांसिनसो दावराव दावसि माबा मोनसेसो जाफिनबावगोन बादि आं सानो दा ओंखायनो आङो गायखौ खम बेसि बयनिबो मतामत लालायनानै बे दहाय जों बाहाय 3 नाम्बार एजेन्डा लानाय बादि खालामनानै होयोब्ला आं गाहामसिन जागौ होननानै आं सानो। A few moments later. खस्थ' मस्थ' फरायो होननानै फरायदों बे कलेजाव थांबाय आं बेवहाय आं सिनाया खारना मानो सिंगुरबो थुवाखै आसाम सानजाबो गानाखै बैबायदि समनि थाखाय आं सिनायाखैमोन बेबायदि न'खरजों नुजादों हाबायाथ' जाला गाबोन सिन्थु बाथ्राया जाहैबाय मा हाबा जानाया 9 बोसोरनि बारा जाबाय 9 बोसोर जाबाय मिथिबायना बे गथ'आ 9 बोसोरनि बारा जाबाय आरो बे सिमाया जारिमिनाव हाबा जाफैनायाव 9 बोसोरनि बारा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव बेहा न'खर जाबाय बिमा बिफाजोंबो जुदा जाबाय जारिमिनाव जुदा जानायसो दे न'खरनि नङा जुदा जाखांनायनि उनाव बियो दिनै मा जाबाय गाव फिसायखौ नागिरनानै गावहा न'खर थासेयावबो बिमा बिफा होननानै सोलांबाय बोसोराखै होनबाय बिमा बिफाना दा बिमा बिफानाव दं কিন্তু বিনিময় বিষয় কোয়া বিমা লাগে না লাগে না একমাত্র দুঃখ বেগো ছিল বিনিময় এসে নাঙ্গ কামিও নাঙ্গ নাই বেগো নাঙ্গ मा बस्ताव दिनै सिबो साननो रोङाखैयो औवाखौसो सानना साननो रोङाखै आंहा गथ' दङ बेखौ अननांगौ आरो ससियेल मिडिया बेसे गिदिर जोंनि समाजनि बेसेबां देरसिन ससियेल मिडिया सब बाथ्रा बुङो लेंहरनाव बुंनायखौ बुंबाय बिनि बिमाया सोर बाथ्रा बुङो बे गथ'आ दिनैसिम मामि होननानै मामिखौ नांगौ बे गथ'आ दिनैसिम बुंफेराखै आंनो सुद्रायनांगौ दा एसेखौ बुंनाय बिथां बुंनाय बायदि आरोखि जारिमिननिफ्राय दाबो मोनबा लाबोफिननो हायो बुंनाय बाथ्राफ्रा आरोखि सुद्रायथों न'खरनि मानसियानो बुंलांथों जों बुङोबा दाय जायो बै समाव आरोखि खारै समाव न'खरनिफ्राय बिमाफोरा बुङोब्ला दाय जायो आं बादा होखाबाय थायो आरो आं बुंब्लाबो दाय जायो बिनि थाखायनो बिसिनि माखासे भुल माखासे संसार जानायनि भुल बिबादिखौ न'खरनि मानसिफ्रा बुंलांथों बिमा बिफाफ्रा फैखाया बुंलांथों होननानैनो आङो लोक्षि फुजा बोसोर गोदान आङो बिश्वकर्मा बहाबा जेसेबांखि आं जों न'खराव जयग' होआमोन आंनि न'खरनि बे आंनि न'खरनि जयग' होनाय समाव आं नैबे आदैखौ लेंहरो खार'ना बिसिमानि एकदम बंस'थार बिसिमानि बे माखासे खामानि मावनाय माखासे बिसिनि संसार जानायनि बाथ्राफोरखौ जाहाथे न'खरनि मानसियानो नुलांनानै हयथ' बिमाखौ बुंहरथों हयथ' बहाबा बुंथों हयथ' गावनो बुंथों मालाबा लोगो हमनानै बिनि थाखायनो आङो बे आदैखौ लेंहरबाय थायोमोन जयग' होनायाव खुनुजों गुबुन पुर'हितखौ आं लेंहरा खार'ना न'खरनि मानसिया बुङोबा हयथ' सोलायनो हागौ सिमाया खारैनि सिगां खिन्थु खारलायलायनायसो जाबाय आरोखि बेनो सैथोखा गासिबो हौवानि गारि बुंबाय थाबाय नोंथाङानो हिनजाव गारि मानो बुंजाया हिनजावनि पार्टिनिफ्राय दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एम.ए. पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया
जानो हाला नों आंनिफ्राय 1 लाख दाबिनानै लायो लाख नांगौ दा बेनिखायनो आङो नै दिनैहाय दिनैनो 20 लाख थाखा नांगौ जुन मासनि 8 तारिखआवनो गोमादों गथ'खौ हस्टेलाव लांनानै बिनिफ्राय खबर गैया नागिरबाय जों हालाय हाफाय नागिरबाय केस होबाय खबर गैया जुन मासनि गेजेराव जोङो मानसिखौ दिहुननो हाबाय बेंगालराव हमजाबायबो आंनि नागिरनायनि खारना बेनो आं बेजों माने संसार जाफिननो होननानै आं बेखौ नागिरदोंमोन उन्दै गथ'बो दं हिसाबै आं बेखौ नागिरदोंमोन थाखा फैसा गारनानै गावसो मा बुङो दा गावनिफ्राय बेखौ बुंनानै आं आंनि फरायनायाव आंनि बाबायाबो हेल्प होदों समाव नांगौ आंनि फिसायाबो होदों दिनै फिसायाबो नुवाखै बेवायबो थाङाखै जों बेसेबां न'आव रुम दाखाल बिसि फिसाय सानैजों हब्रा नांलायदों दिनै सिबिं नोङो फिसायखौ इसिबां गाज्रि मोनबाय फिसायजों नांलाय खमलाय जाबाय हौवा गोदान गोसोथोनो मा तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय रशमा ब्रह्मनि फिसाय जारिमिन ब्रह्मआहाय मा थांखि लानानै दिनै बिथांनि गेजेरावहाय गावनि साननाय बायदि बाथ्राखौहाय बुंफोरनानै लाखो आरो मेन जाथाया बोरै जादोंमोन आरो मा कारननि थाखाय दिनै बिथांमोनाहाय खारलायलायनो गोनां जाखो न'खरनि समयसाखौ लानानै आरोना लोगोफोर जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो सानाखै जाबायदि मोनथिनांगौ नोंथांमोना अलरेडि बिथांमोननि खुगानिफ्रायनो मोनथिखाबाय बुजाय मोनखाबाय आरो जायफ्रा नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला बे भिडिअखौनो रिपिट खालामनानै नायफिनो अब्लानो बुजि मोनगोन जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि फिन खेब माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि माहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला हाजासिम शेयार खालाम जाहाथे गोबां सुबुङानो बिथांमोननि बागै नायनायखौ हास'खान्दा जानानै दङ बिथांमोना नायनानै बुजि मोनो जेन आं बेखौनो बयखौबो खावलायो आरो नोंथांमोना जाहाथे बे मोनसे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो मोजाङै नायनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोना बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय भिडिअ स थेंक इउ स माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय